गोबाङा दिनै अजद दैखांदोंमोन थाखा फैसा माबा मोनसे लेनदेन जायो बायदिसिना बुंदोंमोन नाथाय बिथांमोनाबो दिनै नोंथांमोननि आखाइजों एपइन्टमेन्ट दा बेनो जोंनि लुबैनायमोन आरो बिनि थाखायनो जोङो सरकाराव फैदों। जोङो सरकाराव फैनानै माबा मोनसे गोदान माबा मोनसे परिबर्तन खालामनो हायो नामा? राजनितिखौथ' बयबो खालामो। गतानुगतिक राजनिति खालामनो थाखाय जों राजनितियाव फैयाखै। गतानुगतिक जोङो सरकार सलायनो थाखाय सरकाराव फैयाखै। दा बेखायनो जोंनि परिबर्तना बेनो जे थाइसेबो थाखा लायालासिनो जों माबायदि गोरों व्यक्तिफोरनो साकरिखौ होनो हायो। खारन हिउमेन रिसोर्स सुबुं धोन दानाय नैबे जोंनि टिचारफोरखौ जुदि जोङो थाखा फैसाजों सोमोन्दो लाखियो अब्ला जोंनि भबिष्यत जोंनि सुबुं धोनखौ जोङो नस्थ' खालामनाय जागोन। जोंनि थांखिया बेनो जे इयुनाव जोंनि 50 बोसोर 100 बोसोराव जाहाथे जोंनि इयुन जोलैया मोजां जायो। बे बुस्थुखौ नायनानै जोङो दिनै जोंनि ओनसोलाव थानाय गोरों गोरों गथ'फोरखौ थाइसेबो थाखा लायाब्लासिनो बेबायदि साख्रि होनाया जोंनि थांखिमोन आरो बे थांखिया दिनै मोगथां महर मोनबाय। जाय बिथांमोना साख्रि मोनबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेसुलेसन जासियो। थैंक इउ। उदालगुरि सार्केल आरो माजबाद सार्केल बे उदालगुरि आरो माजबाद सार्केलनि गेजेराव जाय बिथांमोना हा गैजा रोङामोन बिथांमोननो दिनै 300निबो बांसिन व्यक्तिफोरनो दिनै हानि समस्याखौ समाधान खालामबाय आरो बिथांमोना दिनै पाट्टा मोनलांसिगोन। हानि खामानि मावनो सार्केलाव किसुमान खेत्रआव हानि जुदि सोरबाया थाखा फैसानि लेनदेन खालामदोंब्ला आं बुंगोन जे सोरबाया ओरैनो बुंस्लायस्लाय जोंनो प्रुफ हो मोनसे प्रुफ हो लोगो लोगो जाय मण्डला फैसा लादों जाय सार्केल अफिसारा फैसा लादों बिथांमोनखौ जुदि जोंनो प्रेक्टिकेल जुदि जोंनो प्रुफ होनो हायो बिथांखौ जोङो 1 मिनिटबो बिथांनि साकरिखौ जों दोननाय नङा। बेखायनो जोंनो जाय बिथांमोना प्रुफ होनो हागोन बे मण्डलानो जा सोरबा सार्केल अफिसारानो जा जों मालाबाबो बेखौ सहाय होनाय नङा। बिथांमोनखौ जों मालाबाबो नायनानै थानाय नङा। बिथांमोननि साकरिखौ जोङो सासपेन्ड खालामगोन। बे आंनि बा जोंनि बिटिआर सरकारनि मोनसे गोख्रों सिद्धान्त। मैया बेरेखा दोलो दिनै बिटिआरनि बिख्रमजों बिथाङा दाखालि बुंदों बे नंखाय नंगौना नङा मिशन बैसोमुथि 1.0 मिशन बैसोमुथि 1.0 बेहाय जुदि नोंथांमोना नायो जे बेहाय डिसप्ले खालामनाय मिशन बैसोमुथि अखौ नोंसोरो जुदि दिनै बे एप्सआव बेहाय जुदि नायो 1 लाख मिशन बैसोमुथि अ माने 1.0 बाहाय थांनानै बे एप्सआव थांनानै जुदि नायो नोंथांमोना नुगोन जे बाहाय गासै 1 लाख माने 1,62,200 सामथिं व्यक्तिफोरनो अनलाइन बेबस्थाजों समाधान खालामना होनाय जादों। बेहायनो अनलाइनाव 1,62,000नि बांसिन व्यक्तिफोरनो बियो समस्याखौ समाधान खालामदों। बिनि बादै माखासे अफलाइनजों जेरै लेन्ड एडभाइजारि बर्ड जिरायनानै सोरबाया व्यक्तिगत भाबै बेबायदि खालामनानै जोंहा मोनबा जिल्लायाव बेबायदिनो गोबां लेन्ड एडभाइजारि बर्डनि गेजेरजों मा खालामदों जे समस्या हा गैयै व्यक्तिफोरनो हानि समाधान होनाय जादों। गतिके जाय बिथांमोना मेगना खाना जाय बिथांमोना अनलाइन बेबस्था नायनो रोङा बिथांमोननि खुगानिफ्राय हायाखै हाया बेबायदि खोथाया ओंखारगोन। गतिके बियो आं थगायनाय बाथ्रा नङा आं ओरैनो बुंनाय बाथ्रा नङा बियो प्रेक्टिकेल जे नोंथांमोना जुदि मिशन बैसोमुथि एप्सखौ खुलिना नायो अब्ला नुनो मोनगोन। गतिके आंनि बुंनाया बेनो जे गोबां बेरेखा दोलोनि जि दैदेनगिरिफोर बिथांमोना सरकारनि मोजांखौ माब्लाबाबो बिथाङा लुबैया। दिनै सरकारा गोबां नैबे ओनसोलाव जौगानाय नैबे ओनसोलाव हानि समस्या बेखौ समाधान खालामबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो हानि समस्याखौ समाधान खालामगोन। जे मिशन बैसोमुथि 2 बाहायबो दोङो दिनै जे पिजिआर भिजिआर जाय बिथांमोना गोबां बोसोर बाहाय रायजो जानानै दंमोन बिथांमोननो दिनै 1 बिगा हा होनायनिबो बेबस्था खालामनाय जादों। आरो मिशन बैसोमुथि 2 नि गेजेरजों अनलाइन बेबस्थानि गेजेरजों हानि समस्याफोरखौबो जाय बिथांमोना समाधान खालामनो हानाय गोरलै मोनसे बेबस्था दिनै बिटिआर सरकारा खालामनाय जादों।